हामबाय दिनै 25 तारिख 2026 जों दिनै 27 महरीपुर बुरातली 28 मनुबनपुर सिरासरी दुईटा कैंडिडेट जों मानहा दुईटा कैंडिडेट मानमान परे जों थि दिनै बेलायखे खाप एबा फुरै जों दिनै कैंडिडेट बुथुयै नमिनेशन दमाहा क्या कैंडिडेट दङ जिनि सचिमाहन त्रिपुरा 27 महरीपुरनि 28 नि दङ जिनि हरिनाथ त्रिपुरा तो आं पब्लिक नो कइनाय जत 27 28 जे भोटार्स दङ रंना आं कइनाय फाइनाय 26 12 तारिख 12 एप्रिल जिनि दा बरगो बुट दुई बिबु उत्तरबाय दितिरनान बागै आं जतनो कबङ आरो के साथे साथे जत सिओ तब गोबां पार्टी दङ आं इरो केबनो सानाबो थांला जिनि IPFT 2009 नि सिमि जों एकटानो जिनि दाबि कायसानो जों दै दङ त्रिपुरा लेन्ड जिनि एक्सट्रा आरो कुनु क्रै माने जिनि एक्सट्रा आलादा कुनु दाबि क्रै जों कायसानो उ दाबि दैनो जों जेहेतु गणतन्त्र दं माने जों उ गणतन्त्रनि माध्यमै जों जिनि 27 बाय 28 जों कैंडिडेट रि